बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। आसामनि नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे गोनां रादाब। आसाम केबिनेटआ गोबां गाहाय थिरांथाफोरखौ गनायथि होदों, जेराव फैगौ 2025 मायथाइयाव गोबां रायजो राजाफोरानो गोबां बिथिङाव मुलाम्फा जासिगोन। फैगौ 2025 मायथाइनि थाखाय मावख'आरि सरखारि जिरायनाय सान, मोनसे जिल्ला गाहाय मावख'नि मुं सोलायनाय आरो गुवाहाटीआव हा राननायनि थाखाय मोनसे गोदान खान्थि फोसावदों। बेफोर फोसावनायफोरनि गेजेराव केबिनेटआ 2025 मायथाइनि थाखाय गभर्नमेन्ट हलिडेखौ गासै 36 साननि गनायथि होदों। बेजों लोगोसेनो फारिलाइयाव 7 गोदान थिखानाय जिरायनाय सानफोरखौ दाजाबदेरनाय जादों। केबिनेटआ बेखौबो थिरांथा लादों दि मोनसे गोनांथार हारिमुआरि फोरबो आलि आइ लिगांखौ रायजोनि मोन 11 जिल्लाफोराव सरखारि बन्द सान महरै गनायथि होनाय जागोन। आसामनि हारिमुआरि उनमोनथाइखौ मान होनो थाखाय केबिनेटआ गेदेरमा असमिया सन्यासि श्रीमन्त शंकरदेवनि बिहोमाखौ गनायथि होनानै हजाइ जिल्लानि गाहाय मावख'नि मुं शंकरदेव नगरखौ सोलायनानै श्रीमन्त शंकरदेव नगर खालामनो गनायथि होदों। केबिनेटआ बिफानखौ मोजाङै लाखिनो आरो बेनि हाबाखौ साबसिन खालामनो थांखिजों रायजोनि आबाद फालांगियारि मावफारियाफोरनि गोसो बायदियै आजिरा लानायखौबो गनायथि होदों। बेनि अनगायैबो केबिनेटआ आसामाव इमारजेन्सि एम्बुलेन्स सिबिथाय 108 मृत्युंजय सेवानि थाखाय 115 कौटि रां होनांगौ रांखौ गनायथि होदों। बे राङारि गनायथिया गासै रायजोआव जिउ रैखा खालामग्रा सिबिथायखौ मोजाङै सोलिबाय थानायखौ रोखा खालामगोन। आसाम केबिनेटनि गुबुन मोनसे मख'जाथाव थिरांथायानो जादों मिशन बसुन्धरानि सिङाव हा मोननाय सुबुंफोरा 10% प्रिमियाम होनानै अरायथा नङि गनायथि मोनगोन। बबेखानि हाखौ फानोब्ला आद्रा थानाय 90% प्रिमियामखौ होनांगोन। बेनि अनगायैबो केबिनेटआ रायजोनि माइक्रोफाइनान्स बिथांखिनि सिङाव गासै 78,064 मुलाम्फागिरिफोरनि थाखाय 223.26 कौटि रांनि फान्डखौ गनायथि होदों।